मोनगोन। आयै सना मोनदों। आयै सना, ओइ ओइ सना। ओइ इन्जय आदै। आदैमोन सरायबिल बाजाराव जानो फाग्ला दा दंफैयो आरोना। माने बे सरायबिल बाजार दैलामनि गामियाव सरायबिल बाजार गिदिराथ' गिदिर, बरिया गिदिर। ओमफ्राय सिख्लाफोर नुसिगोन आरोना। सरायबिल बाजारनो बिल्ला बेनो ना सरायबिल बाजारा। सरायबिल बाजार सिख्लाफोरजों बेयाव माने बरिया बरिया जायगायाथ' बरिया। सरायबिला बाजाराबो देन्जार नालाय। Welcome to जान्था फाग्ला इउटुब चेनेल। आदैमोन गोदान भिडिअ आरोना। नोंसोरखौ बयखौबो बराय हरलायबाय। मानो होननानै बुङोबा नै जों दा मा होनोमोनलाय संकसाव थांनो नागिरदों आरोना। आं संकस नुवाखैमोन, ओमफ्राय दा संकसाव थांगोन। ओमफ्राय रायमना फारसेजों थांनांगौ होनदों आं लामाया। ओमफ्राय दा संकसाव थांगासिनो दं आरोना। माबायदि बे एसे नायहैनि संकसखौ। ओमफ्राय रायमनायाबो बिजोंनो थाङो होनदोंना। ओमफ्राय बिजों थांसै। बिल्ला रायमनाया बिजों थाङोना रायमनाया। आदैमोन बिबार बारग्राया दा बारासै आरोना। रायमनानि बिबार बारग्राफ्रा बारासै, साइज साइज नुग्राफ्रा दा बिबार बारिनि साइज नुला, बोरैबासो नुबायना। बिबार बारग्राया बेयावनो बार होन्दोंमोन नामा? गैया, बारासै बारासै, बोथोरा गैला नालाय ओंखायनो। लामायाथ' देन्जारसो नङा फाग्ला। गावदोंमोन आयै सना मोनदों। आयै सना, ओइ ओइ सना। ओइ इन्जय इन्जय आदै, इन्जय इन्जय। नै एदावजोबगोन दिनै सिख्लाफोरखौ, एदावजोबगोन आरोना, एदावजोबगोन। माबासो बिसोरथ' सावथालसो माइ स्कुल छुटि होसै माइ। आयै गावदा जै जोंना गावदां मोना। आयै। आयै, सना, ओइ, सना। सनाया। ओइ बिमा। थाबसिनो माने। संकस नांहांबाय दांलै। नै संकसआ नै नै अबेयाव बेनो गोदान भिडिअ आरोना। संकस दैया आदैमोन नै सरलपाराजों एखे आदैमोन। सरलपारायावलाय मा संकस नै आदैमोन। नैबे आसाम बर्डारनो। ओमफ्राय मा अबेजों अबेजों मारै होन्दों बिला? बे बारबाथाय डाइरेक्ट बेंगल ब्रा। बेनो ओरै बेंगल, नैबे आसाम जाहैबाय आरोना। दिखुना लांदांगौ लहा। जों दा ओरै बारबानो आगानसे होबानो बेंगलाव ना भुटान ना बेंगल, भुटान बेंगल माबायाव दंफैयो नालाय आदैमोन। दा जों मा होनोमोनलाय संकसआव दा एसे दुगैनो मजा लानो संकसखौ देखायसै। जानथाया र' बारा गोबाव गैला, संकसखौ देखायसै आरोना। मोनसे सायरि होलायदो बिल्ला, नोंनि गोदान एक्ट्रेस चेनेलखौ। बे गोदान चेनेलखौ। मोजाङै ब्रा जामा, दे दे एसे मोजाङै दे बिलाय बिल्ला। देलाय जाम्बा हो जाम्बा बिल्ला। होमबा जों दा भुटानाव हाबबाय, भुटान बेंगल। अबेजों थांगोन? फैदो जोंहा थांसै, फैदो आदै। फै भुटानाव हाबबाय दे आदैमोन। जों दा ओरै भुटान बेंगल, भुटान बेंगलाव हाबबाय। अबेयाव भुटान बेंगलालाय? भुटान बेंगल अबेजों थांगोन बिला? संकस संकस बालाबारि आदैमोन। भुटानावसो दंहैयो दा। भुटान साइज साइज दै जोब दै बालाबारि दै आरोना। राजस्थाननि बायदि आदै, बालाबारिसो नालाय नै बियो आदैमोन। संकस फुरा जेरावबो नों दैल'खा आरोना। बेयाव जेरावबो दैल'। मोजां ना आदै? राजस्थानाव। राजस्थान बालाबारि। संकस नुबाय नों दैया बैयावसो थांनांगौमोनलै, बैयाव दुगैनांगौ बेला हा। दाखालिनि दैजों खुरखाजोब्बाय। ए जों दा भुटानावसो दंफैयो, बेंगल भुटान बेंगल ना बेला भुटान बेंगल। नोंथांमोना नायलांबाय थादो संकस दैखौ। मोजां मोनोबा। मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो, ओरैसै आरोना आदैमोनहा। दावखो जागोनदां। हनै मोसौ खुथिबो दंबावो, मोसौ दोनग्रा आदैमोन। नै बेनो बैयो बैयो मोसौ दोनग्रा। भुटाननि नाङो जाहैबाय बेयाव नेटआ। हाजोआव नै मोनसै, ओइ हाजोआ आदैमोन मोनसै, एसे थांबानो मोनबायमोन हाजोखौ, हाजोखौ आरोना एसे थांबानो मोनबायमोन। नै बरिया द्रन थानांगौमोन, गोजौआव बेरायजागौमोन आरोना। संकसा बेनो दावखोबानो दावखोलांबावनांगौ। बरिया फुजा होग्राया अबेजोंथाय मिथिया आरोना फुजा होग्राखौ ना बेयो नङाथाय फुजा होग्रा। आदा संकस, संकस दैनि मा होनो र' समाय लानानै बुङो संकस दैनि जेब्लाबो नों आंनिखा सना हा। समाय लानानै बुङो आं संकस दैनि जेब्लाबो नों आंनिखा बिमा। आयदा बिमा समाय लानानै बुङो नों आंनि। थांसै आदैमोन फाइनालि। दा गारिया सान्दा सालायगोन नालाय बिला फंबायाथ' गैला, बे केकखौ केक अर्डार खालामखाबाय फंबाय। ओमफ्राय माबायदि मोनखो नों? आदसा बेयाव फैनानै फंबाय? गोजोननाय मोनबाय। हे? बिराद गोजोननाय। मा स्टाइल गोजोननाय मोनखो? खैरोम दैरोम गुसु। गुसु आयौ सोरबा माबा आरोना मा होनोमोनलाय, सोरबा आरोना गोसोनाय मोना बेयाव मा होनोमोनलाय बिला दुगैफै, सोरबा साननाय हनाय जायाखै बिला बेयाव दुगैफै आरोना। सोरबा आरोना गावबाव लाइफनि आरोना माने खोमसि फोथायनाया जानाय नङा आरोमोन, माने नों गोसोआव साननानै नै नुबाय माबायदि फैनांगौ बे एसे दलरसे दैयावनो माने आरोना खोमसि फोथायबा बेयाव जेबो साननाय हनाया जानाय नङा आदैमोन। ओमफ्राय आरोना गावनि गोसोजों फोथायनानै फै, बेयाव माबा मोनसे बिफै अब्ला बेयाव जाफैयो, खेरायानो नैबाव जायो आदैमोन। बेयावनो बर'नि बर' समाजनि आरोना नङा बिला। दिनैनि ब्लगा आरोना आदैमोन बेफोरावनो थास्रोसिगोन बायदि मोनदों, नङाबा दा आरोना लोगो माबाफोर जोंथ' जेरावबो थांनाय जानाय नंला दा नङा बिला ना। जों थांनोबो हागौ थाङाबो जानो हागौ, माने फिक्स गैथ'वा, फिक्स गैयाना बिला भाइ। माने बिला भाइनि बार्थडे दंमोन, बार्थडे ओमफ्राय बिला भाइनि बार्थडे दंमोन आरोना दिनै। आयो बार्थडे नङालै। बार्थडे होनाबा माथो मालायफ्रालाय जेने बिदिनो खालामो। बार्थडे दंमोन बिला भाइनि, बाहायनोबो फंबाय नांलालै साला गारि थावजोबगोन। थाव गैखाया।